बिथांमोना बिपिएफनि बाथ्राखौ बुंनाय बायदिनो दिनै सानथाम सानब्रैसो जाबाय पृथ्वी नारायण मेसदेब आरो मानगोनां खाम्फा बरगयारिनि जिखिनि आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफ सेन्ट्रेल इउपिपिएलनि मानगोनां प्रहलाद बिथांमोननि जिखिनि स्टेटमेन्टखौ नायोबा नुगोन जे बिपिएफनि न'खराव मा अर जोंगासिनो दं। गुनजेरबो हाबदो अरबो जोंदो साननैसो उनाव भस्म जालांजोबसिगोन बिथांमोननि पार्टिया। हिरिया सरनियानि जिखिनि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ इन्टिमेटेड कर्टआव माबा मोनसे अबस्थायाव दं जाय अबस्थाखौ नोंथांमोना रोखायै फोरमायो मिथिखागौ आरो बेखौ हाइकर्टआ बिथाङा दि एसटि बेखौ फोरमान बिलाइखौ फिन होफिनांगौ माने जिहेतु दा हमथाना लादो नङा होमबा नङा होननानैबो फोरमान होदो। हिरिया सरनिया गावखौ एसटि होननानै फोरमायना लानो हायागौ माने बिथाङा क'क्राझार लकसभा समस्तिनि सासे बिजाथि जानो हाया। थारैनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननायजों लोगोसे जों दाखालिनिफ्रायनो कन्टेक्ट लाबाय दंमोन जे बिथाङा कक्लाबारि समस्तियाव बेरायनो फैनांगौ आरो जोंनि ब्लकनि इउपिपिएल दोलो आरो बिजेपि दोलोनिफ्राय बरायनायखौ नाजावनांगौ होननानै जों रिकुवेस्ट खालामदोंमोन। बे लेखायै बिथाङा दिनै जोंनि कक्लाबारि इउपिपिएलनि ब्लक अफिसाव फैनानै नुजाथिफैदों आरो बे लेखायै जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिजेपिनि साफ्रोमबो दैदेनगिरि जोंनि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिया बिथांखौ बरायनानै लादों आरो आं आसा खालामो जों जेरैहाय बरायदो फैबाय थानाय समफोराव इलेक्सननि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआवबो जों फिन खेबसेबाव बिथांखौ बरायनो मोनगोन होननानै आं मिजिं खालामो आरो दिनैनि जिखिनि सावगारि बे सावगारिखौ 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि सावगारिखौ जों जुदि नायोबा नुयो बेयाव जोंनि एनडिएनि दोलो मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा देरहाखागोन रोखा। मानो होनोबाथाय दानि आथिखालनि जिखिनि बारहावा बे बारहावाजों जुदि नोंथांमोना नोजोर होयोबा नुगोन बेवहाय रावबो बिजाथिया देरहानो हानाय नङा आरो जिहेतु हिरा सरनिया आरो बिपिएफनिफ्रायबो गोख्रों दङ बेयाव बिथांमोननि जुजिनाया माबायदि जागोन नामा? आंनिख्रुइ बांसिन रायजो राजाबा नोंथांमोना मोजाङै मिथिगौ दे हिरिया सरनियानि जिखिनि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ इन्टिमेटेड कर्टआव माबा मोनसे अबस्थायाव दं जाय अबस्थाखौ नोंथांमोना रोखायै फोरमायो मिथिखागौ आरो बेखौ हाइकर्टआ बिथाङा दि एसटि बेखौ फोरमान बिलाइखौ फिन होफिनांगौ माने जिहेतु दा हमथाना लादो नङा होमबा नङा होननानैबो फोरमान होदो। हिरिया सरनिया गावखौ एसटि होननानै फोरमायना लानो हायागौ माने बिथाङा क'क्राझार लकसभा समस्तिनि सासे बिजाथि जानो हाया। 1 नाम्बार 2 नाम्बार नोंथांमोना बिपिएफनि बाथ्राखौ बुंनाय बायदिनो दिनै सानथाम सानब्रैसो जाबाय पृथ्वी नारायण मेसदेब आरो मानगोनां खाम्फा बरगयारिनि जिखिनि आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफ सेन्ट्रेल इउपिपिएलनि मानगोनां प्रहलाद बिथांमोननि जिखिनि स्टेटमेन्टखौ नायोबा नुगोन जे बिपिएफनि न'खराव मा अर जोंगासिनो दं। गुनजेरबो हाबदो अरबो जोंदो साननैसो उनाव भस्म जालांजोबसिगोन बिथांमोननि पार्टिया। दा बिनिफ्राय रोखा जायो जे बेयाव हिरिया सरनियाबोथ' गेलेफिननो हाखाला फारसेथिं बिपिएफनि जिखिनि बिजाथि होनाय बे बिजाथि होनायाव नोंथांमोना बुंनाय बायदिनो जेरै गुनजेर हरदो बे गुनजेर हरनानैनो बिपिएफआ लासैनो गोमालांसिगोन। दा बिदि अबस्थायाव 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि एनडिएनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ फेजेननो हानाय रावबो बिजाथियानो गैया आरो रावबो दोलोआनो गैया। कक्लाबारि समस्तियाव थांनाय आंनि बाइ इलेक्सनाव जोङो बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल जमा लोगो नांनायाव 32,517 जों भट मोन्दोंमोन। आं आसा खालामो देग्लाय बोसोराव जिहेतु बिजेपिआबो देग्लाय जोंजोंनो दं आरो बांसिन जोंनि बारहावाफोरा मोजां जादों। मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि जिखिनि आसनिफोर बे आसनिफोरा एखेबारे गामियाव दुखिया न'खरनियाव नैबे आसनिफ्रा सहैनो हादों। दा ओंखायनो आं आसा खालामो नैबे बोसोरथामाव जोंनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफोरा जिहेतु इउपिपिएलखौ बांसिनै सापर्ट मदद होबोबाय थादों आरो बिजेपिखौ बांसिनै मदद होबाय थादों। बिदि हिसाबै आंनि भट मोननायनिख्रुइबो देग्लाय बोसोराव मानगोनां जयन्त बसुमतारीया बांसिन मोनगोन होननानै आं सानो आरो बे लेखायैनो नैबे कक्लाबारि समस्तियाव बा 1 नं क'क्राझार समस्तियाव लकसभा समस्तियाव जोंनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ फेजेननो हानाय मोनसेबो दोलोआ गैया आरो। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजारां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन।
किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।